बुथ सम्मेलनाव जोङो नुबाय जे जोङो जेरैबायदि टारगेट लानानै जोंनि बुथ कर्मी बिथांमोनखौ लिंहरदोंमोन बिथांमोना गासिबो फैनानै जोंनि गासै हाबाफारिखौ जाफुंसारजोब्बाय आरो इउपिपिएल दोलोनि नीति आरो आदर्शखौ लानानै जेरैबायदि जोंनि बुथ कमिटिनि मावथि बिथांमोनहा खामानि मावनांगौ लोगोसे जोंनि प्राइमारि आरो बिसिडिसिनि मेम्बार्सफोर आरो लोगोसेनो जोङो समाय समाय बिथांमोनखौ मनिटर खालामनो थाखाय नायदिंनो थाखाय जोंनि बुथ माबानि ब्लकनि कमिटिनि दं डिस्ट्रिक्टनि दं सेन्ट्रेलनि जों नायफामगोन दा दिनै मोजांथारै सावरायदों मोजांथारै बुजिदों आरो जोङो गासै बिथिङै नायनानै नुबाय जे कुसुगाव आरो सराइबिल बे मोननै बुथ सम्मेलनावहाय जोङो जिखि रिपर्ट लाबाय बे रिपर्ट मथे जेसेबांनाखि जोंनि बुथ लेभेलनि जेराव जेराव बुथ सेन्टारफोर दङ बेवहाय जों जेरैबायदि बिबांनि जोङो बुथखौ मोननांगौनि थाखाय जोङो दिनै नाजादों नाथाय जोङो दिनै रिपर्ट लानानै नुबाय जे मोनफ्रोमबो बुथनिफ्राय जों जे टारगेट लादों बेनिफ्राय जौसिनाव जोंनि जे साननाय आरो जोंनि जे हिसाब निकास बे हायजोब्बाय आरो दा बेनिखायनो जों बुंनो हायो एबार जिहेतुके जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्टखौ मिशन क'क्राझार हिसाबै खामानि मावनो नाजादों आरो बे मिशन क'क्राझाराव जिहेतुके गसाइगाव साब डिभिजनाव मोनबा समस्ति दङ आरो बे मोनबा समस्तिखौ देरहाजोबनांगौनि थाखाय जोंनि जे हाबाफारि लानाय बे हाबाफारियाव साक्सेस जागोन होननानै जों दिनैनि बे जथुम्मानि गेजेरजों जों मिन्थिनो मोनबाय आरो बिथांमोना बेखौ मिन्थिगौ जे आथिखालाव इउपिपिएलनि जे नीति आरो आदर्श आरो मानगोनां प्रमद बर' बिथांनि जे खामानि मावनाय आरो गोजोन थासारिखौ जे लाबोनाय आरो मानसिफोरनि गेजेराव जे जौगानाय हाबाफारि लाबोनाय लोगोसे अनलायनाय जे भाब बेखौ नोजोर बोनानै दिनै गुबुन गुबुन दोलोनि मानसिफ्राबो जिहेतु लोब लोब जोंनि दोलोआव फैबाय आरो बेनो मोनसे बिदिन्थि जे फैबाय थानाय समाव जों आरोबाव मानगोनां प्रमद बर' बिथांखौनो आरोबाव शिफ्ट खालायनो जे हाफिनगोन बे रोखा जाबाय आरो बिथाङानो शिफ्ट जानानै आरोबाव फैबाय थानाय आरो मोनसे टार्मनि थाखाय बिथाङा दिनै सायख'जाबाय होननानै दिनैनो जों बुंनो हायो आरो बे बेलायाव मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन दिनै जोंजों जुदि बेवहाय कन्टेस्ट खालायनांगौ जायोबा गुबैयै जे बुंनांगोन सिगां समफ्राव बिपिएफ दङमोन नाथाय दिनैनि समाव बिथांमोनाबो गैला बिथांमोना जोबोद लोरबां जाबाय बेनिखायनो जोंजोंहाय फेर मारिनो हानाय खुनु दोला बे ओनसोलाव थानाय नंलाखौ दिनै रोखा जाबाय गतिके मोननै समस्तियाव जों मोननै रायलायबाय आरो बे मोननै समस्तियाबो बिराद पजिटिभ आं दहायनो बुंदों ओरैबायदि मोनसे पजिटिभ जों जेखौ टारगेट लादोंमोन बे टारगेटनि गोजौआव जिहेतुके जोंनि हाबा मावनाया थांखाजोब्बाय दा बेनिखायनो जोंहा बेहाय खुनु माने साननांगौ लगिया जेबो गैला बे दिनै रोखा जाबाय हयथ' गोदान गोजाम गासिबो राजनिति दोलोनि बिजाथिफ्रा गेलेगोन बा बिथांमोना पार्टिसिपेट खालायगोन बिनि अनगायैबो जायफ्रा उदां बिजाथि होननानै बुङो निर्दलीय बे केन्डिडेटफ्राबो गेलेगोन राजनिति बा बिसायख'थि फैनाय लोगो लोगो बयबो बाव गेलेगोन नाथाय सोरबा मोनसे फैबानो जे बिथांमोना बहाय कमप्लिट खालामनानै देरहानो हागोन बेथ' मालाबाबो सानजाथाव बाथ्रा नङा खारन दिनै जोङो नुदों गोदान गोदान जाय पार्टिफोर फैगोन गेलेगोन बिथांमोनहाबो गणतान्त्रिक अधिकार गणतान्त्रिक मोनथाया बयहाबो दङ नाथायबा जोंनि इउपिपिएलनि दुर्गखौ सौसिनो हानाय बबेबा मोनसे राजनितिया दं होननानै जों दिनैनि थारिखआव सानथ'वाखै